खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। क्रिकेट आरो जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा गोबां सुबुंफोर दं जोंनि जायगायाव। गुवाहाटीनि बरसापारा क्रिकेट स्टेडियामाव जानाय IPL गेलेनाय बा क्रिकेट गेलेनायखौ गुबुन रायजोनिफ्रायबो नायनो फैबाय सासे हौवा गोदाना। जुलिखौ फावसायथ'नानै क्रिकेटखौ नायनो फैदों हौवा गोदाननि महराव आरो आखायाव बेनार लादों जेराव लिरनाय दं क्रिकेटआ गिबिसिन आरो जुलिया जोबथायाव। हौवा गोदाननि महराव फैनाय क्रिकेटखौ थै-थां मोजां मोनग्रा सुबुङा त्रिपुरानि थागिबि मुङा अरुप आचार्य। बिथाङा फोरमायथिदों दि गाव क्रिकेटनि सिबियारि। जुलिखौ उनावबाबो लानो हागोन नाथाय क्रिकेटखौ उनाव नुनाय नङा आरो जुलिनि सानखालिनो कलकाता नाइट राइडार्स आरो राजस्थान रयेल्स बे मोननै हानजा जाय हानजाखौ साबसिन मोनो बिसोर मोननै हानजानि गेजेराव गेलेनाय दंमोन। बेनिखायनो हिन्जाव गोदाननि नखरनिफोरजों सावरायनानै जुलिखौ फावसायदों होननानै फोरमायथिदों। नाथाय जुलि फावसायनानै क्रिकेट गेलेनायखौ नायनो फैनाय अरुप आचार्य बिथांनि सिमाङा जाफुङासै। गोबां जुब जुब अखा हानायनि जाहोनाव क्रिकेट गेलेनायखौ केन्सेल खालामनो गोनां जादों मैयानि सानाव। अखाया गेसें जायोब्ला गेलेनायखौ जाफिनगोननि आसायाव नेदोंमोन रोजा रोजा नायगिरिफ्रा। नाथाय बिथांमोनहा मोखाङाव मिनिनाय गैयालासे बरसापारा क्रिकेट स्टेडियामनिफ्राय ओंखारबोफिननो गोनां जादों। मोनसे जोबोद गेदेर दुखुनांथाव जाथाय। बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामनायखौ मिथिनो मोननायनि उनाव दुथांफोरजों सावरायनो थांनायावनो दुथांफोरनि गाग्लोबनायाव थैनो गोनां जादों बर'नि फिसा हिरण्मय खाख्लारिया। गवालपारा जिल्लानि दुधनै थाङाबारि भालापारा गामिनि थागिबिमोन हिरण्मय खाख्लारिया। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 3 मेआव दुधनै रंजालि बैसागुखौ नायनो थाखाय फैनाय उन्दै उन्दै सिख्लाफोरखौ 3 दुथांफोरा हमनानै निसा जाहोदोंमोन। बेनि उनाव दुधनै टाउननि 2 किल'मिटारसो जानथायाव थानाय थाङाबारि होननाय जायगायाव इथा बानायग्रायाव लांनानै हानजायै जिनाहारि खालामहैदोंमोन। बेनि उनाव हिन्जावसाफोरखौ गारनानै गालांदोंमोन दुथांफोरा। बे जाथाय जानायनि उनाव 4 मेआव जाथायनि सायाव एफआइआर होनाय जादोंमोन। जिनाहारि खालामग्रा दुथांफोरनि मुङा धन तालुकदार, रहमान आली आरो बाहार आली। बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ हिरण्मय खाख्लारिया मिथिनो मोननायनि उनावनो बिथाङा बर' फिसा हिसाबै गावजों लोगोसे माखासे लोगोफोरखौ लोगोआव लाफानानै जिनाहारि खालामनाय जाथायनि गुबै दायनिगिरि धन तालुकदारनि न'आव थांदोंमोन। नाथाय दुथांनि बिदा शेखाबर आलीया औवानि लावथिजों जेरैहाय एरै गाग्लोबदों जायजों हिरण्मय बिथांनि बिखायावबो गाज्रियैनो जोखोम जादों। दुथां शेखाबर आलीया गाग्लोबबाय थानाय समावनो शेखाबर आलीनि बिनानाव जाय धन तालुकदारनि बिब' पार्निमा बेगमा उनथिंजायनिफ्राय सिखा खुख्रिजों हिरण्मयखौ खेब्रैसो सुग्लिदों जायजों गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों हिरण्मय खाख्लारि बिथाङा। बिथांनि अनगायैबो बिथांजों थांफानाय लोगोफोराबो जोखोम जानो गोनां जादों। जाथाय जानायखौ खौरां मोननानै पुलिसा उनाव जाथायथिलियाव नुजाथिहैनायाव दुथांफोरा खारखोमा लांदोंमोन। दुथांफोरनि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जानाय हिरण्मय खाख्लारिखौ फाहामथायनि थाखाय GNRC देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै। ओजोंहाय जाथायखौ लानानै पुलिसा गासैबो दायनिगिरिफोरखौ हमबाय। जिनाहारि खालामग्रा 3 दुथांफोरजों लोगोसे शेखाबर आली आरो पार्निमा बेगमखौबो हमबाय। दुखुनांथावै जिउ खोमानांनाय हिरण्मय खाख्लारिनि न'आव नुजाथिहैदों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा। दायनिगिरिफोरा जाहाथे आयेननि राहा लानानै जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनो हाया बेनि थाखाय गोख्रोङै दाबि खालामदों आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनो थाखायबो दाबि दैखांदों। लोगोसे हिरण्मय खाख्लारिनि नखरनो जाहाथे 20 लाख रां होयो बेनि थाखायबो दाबि दैखांदों दिपेन बर' बिथाङा। बेनि अनगायैबो गुबै दायनिगिरि धन तालुकदारनि न'खौ बुलडोजारजों सिफायनांगौनि दाबि दैखांदों दिपेन बर'आ। फोरमायथिबावनाय बायदिब्ला दुथां धन तालुकदारा थांनाय राज मेलायावबो हिरण्मय खाख्लारिनि बिनानावखौ जिनाहारि खालामदोंमोन। बुथारनाय, जिनाहारि खालामनाय बायदि मुगैथाव आरो सोंखारिजाथाव खामानिजों बुंफबदों रायजोआ। जिनाहारि खालामनाय, बुथारनाय, फिसाय गारनानै खारनाय बायदि समाज बेरेखा खामानिफ्रा सानफ्रोमबो जाबाय थादों। सेंग्रा सिख्लाफ्राबो बहाबा खना खनला बेरायनो थांनायाव सांग्रां जा, नङाब्ला नोंथांमोनहाबो गेदेर खैफोदाव गोग्लैनो गोनां जागोन। बङाइगावनि बुहुमेश्वर हाजोआव थानाय बरझरा दै बाज्रुमाव जादों मोनसे सोंखारिजाथाव जाथाय। फोरमायथिनाय बायदिब्ला जरासे सेंग्रा सिख्लाया बङाइगावनि बुहुमेश्वर हाजोआव थानाय बरझरा दै बाज्रुमाव बेरायनो थाखाय थांदोंमोन। बेयावनो 5 लांसुनियाफोरा बिथांमोन सानैखौ हमनानै लाखिदों। बेनि उनाव जर जबस्ति गाननाय जोमनाय खुहोनानै मबाइलाव गाज्रि भिडिअ सेबखांदों आरो बे भिडिअखौ भाइरेल खालामनो हुमखि होनानै रां दाबि खालामदों। बायदि हुमखि होनानै रां दाबिनायाव सेंग्राया रां लायनो थाखाय ATMआव फैनाय समाव सिख्लाखौ लाखिनानै दोनदों दुथांफोरा। बेनि उनाव हानजा जिनाहारि खालामनायनिबो अजद होदों। बे गासै जाथायखौ लानानै सेंग्रा आरो सिख्लाया पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव दा 5 दायनिगिरिखौ हमबाय पुलिसा।
हमजानाय दुथांफोरनि मुङा फारियै जिरेन सरकार, शिवराम सरकार, बिल्टु राभा, सुनित राभा आरो दालिन बर्मन। जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा लाजि मोननाय फोरमायथिदों। मानोना बे दैबाज्रुमाव गोबां दावबायारिफोरानो दावबायफैयो। दैबाज्रुमखौ सामलायनो थाखाय मोननै आफादबो दंखायो, नाथाय बिथांमोनहा जेबो रैखाथि होनो हायाखै। अब्ला दावबायारिफ्रा मा रैखाथिजों बे दैबाज्रुमाव दावबायनो थाखाय फैगोन होननानै बुंथियो दैबाज्रुमनि खाथि खालानि ओनसोलनि रायजो राजाफ्रा। आरो दुथांफोरखौ जाहाथे जेसे हायो एसे गोख्रों साजा होयो बेनि थाखायबो दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा। जम्मु एन्ड काश्मीरावबो दिनै लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। नाथाय भट होनायनि सानसे सिगांनो जम्मु एन्ड काश्मीराव मोननै जाथाय बिजेपिनि दैदेनगिरि आरो गावबुराखौ उदखारिया गावथारदों। मोनानि 10:30 रिंगायाव उदखारिफोरनि गुलि गावनायजों थैनो गोनां जादों बिजेपिनि दैदेनगिरि आरो गावबुरा एजाज शेखआ। शपियान जिल्लानि हिरपरा ओनसोलावनो जानो मोन्दों बे गुलि गावनाय जाथाया। बे गुलि गावनाय जाथायनि 30 मिनिट सिगांबो जम्मु एन्ड काश्मीराव गुलि गावनाय जाथाय जादों। दावबायनो थांनाय बिसि आरो फिसायनि सायाव उदखारिफ्रा गुलि गावदों, जायजों जोखोम जानो गोनां जादों बिसि आरो फिसाया। जयपुरनि थागिबि फारा आरो बिथांनि फिसाया बेरायनो थांदोंमोन। बेयावनो आनन्दनागाव उदखारिफ्रा बिथांमोननि सायाव गुलि गावदों, जायजों बिथांमोनहा गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। उनाव रैखाथि हान्जाया सौहैनानै बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरदों आरो बे जायगायाव दा रैखाथि हान्जाया गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावगासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव मोनसे नुफेरै जाथाय, जायखौ जों सावथुनफोरावसो नुनो मोननाय जायोमोन, बेबायदि मोनसे गोथां सावगारि बेरखांदों प्रयागराजआव। जों मिथिगौ लकसभा बिसायख'थिया दासिमबो जोबनानै थाङाखै। दिनै 5थि खोलोबनि भट होनाय जागोन। इउपिआव मोन 14 मासनि थाखाय दिनै भट होनाय जागोन। बिसायख'थिनि थाखाय जोबथा फोसावदिं मेल खुंनो थांनायाव सुबुंनि होंगो दोंगो थासारिनि थाखाय बिबुंथि लाखियालासे फैफिननो गोनां जादों। राहुल गान्धीजों लोगोसे समाजवादी पार्टीनि चिफ अखिलेश यादव बिथाङा। सम सम लांदां मासिनि गेजेरावबो दैदेनगिरिफ्रा बिबुंथि होनांनाय आरो खोनासंग्रा रायजो राजा गैयैनि थाखाय बिबुंथि होआलासे फैफिननांनायखौ जों नुदों। नाथाय बे खेबाव उल्था बांद्राय सुबुंफोर होंगो दोंगो खालामनायनि थाखाय बिबुंथि लाखियालासे फैफिननो गोनां जादों राहुल गान्धीजों लोगोसे अखिलेश यादव बिथांमोनहा। इउपिनि फुरफुर लकसभा बियाबनि थाखाय कंग्रेस आरो समाजवादी पार्टीआ जयनि बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदोंमोन, जेराव रोजा रोजा लोब लोब सुबुंफ्रा राहुल गान्धी आरो अखिलेश यादव बिथांखौ लोगो हमनो थाखाय आरो खाथिनिफ्राय नायनो थाखाय नुजाथिफैदों। रोजा रोजा सुबुंफोरखौ सामलायनो हायाखै रैखाथि हान्जायाबो। बेरा सिफायनानै जौसां फारसे खारबोदों रोजा रोजा सुबुंफ्रा, जेराव गोबां नारा नाथार नाख्रां नासि जादों। रायजो राजाफोरखौ सामलायनो हायाखै राहुल गान्धी बिथाङाबो। उनाव बयनिबो रैखाथिखौ नोजोर होनानै अखिलेश यादव आरो राहुल गान्धी बिथांमोनहा स्रोदै जौसांनिफ्राय ओंखारबोनानै मिटिंखौ एंगारलांनो गोनां जादों आरो बेनि उनाव गुबुन मोनसे फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लाहैदों। फोरमायथिनो गोनांदि दिनैनि सानाव राहुल गान्धी, राजनाथ सिंह, स्मृति ईरानी बिथांमोन बायदि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि थाखाय भट होनाय जागोन। प्रेसिडेन्ट गाखोनाय हेलिकप्टारा क्रेश जादों। इराननि प्रेसिडेन्ट इब्राहिम राइसि गाखोनाय हेलिकप्टारा क्रेश जादों। बिथांमोना गेदेर बान्दोखौ बेखेवनो थाखाय गंथाम हेलिकप्टारजों थांदोंमोन। बेयावनो मोनसे हाजो ओनसोलाव बोथोर गाज्रि जानायलाय हरखाबै लेन्डिं खालामनो गोनां जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। नाथाय बिथांमोनहा दा मा थासारियाव दङ बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो संदाननो हानाय जायाखै होननानै फोरमायथिदों। जायनाखि हाजो ओनसोल, बेनिखायनो रैखाथि हान्जायाबो गोबां नागिरदोंब्लाबो दासिमबो बिथांमोननिसिम सौहैनो हायाखै होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। गासै मोनबा रैखाथि हान्जाया बिथांमोनखौ नागिरनायनि हाबाखौ मावगासिनो दं। रिपर्टनि बायदिब्ला इराननि प्रेसिडेन्ट इब्राहिम राइसिजों लोगोसे कान्ट्रिनि फरेन मिनिस्टार आरो टप लिडारफोर, अदेबानि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोर गासै 6 बे हेलिकप्टाराव दंमोन। दिनै 5थि खोलोबनि भट होनाय जागोन। मोन 8 रायजो बा इउनियन टेरिटरियाव दिनै भट होनाय जागोन। मोन 49 लकसभा बियाबनि थाखाय दिनै भट होनाय जागोन। मोन 8 रायजो बा इउनियन टेरिटरिफोरा जाहैबाय बिहाराव मोन 5 लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। झारखन्डआव मोन 3, महाराष्ट्रआव मोन 13 लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। उडिशायाव मोन 5, उत्तर प्रदेशआव मोन 14, वेस्ट बेंगल अदेबानि सोनाब बंग'आव मोन 7, जम्मु एन्ड काश्मीर आरो लादाखआव मोनफायै दिनै भट होनाय जागोन। बेनि उनाव 25 मेआव 6थि खोलोबनि भट होनाय जागोन। गासै मोन 57 लकसभा बियाबनि थाखाय मोन 7 रायजो बा इउनियन टेरिटरियाव भट होनाय जागोन, जेराव बिहाराव मोन 8 लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। हारियानायाव मोन 10, झारखन्डआव मोन 4, उडिशायाव मोन 6, उत्तर प्रदेशआव मोन 14, सोनाब बंग'आव मोन 8 आरो एनसिटि दिल्लीआव मोन 7 लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। जोबथा 7थि खोलोबनि भटआ 1 जुनाव जागोन, जेराव बिहाराव मोन 8 लकसभा बियाबनि थाखाय जागोन। हिमाचल प्रदेशआव मोन 4, झारखन्डआव मोन 3,
उडिशायाव मोनद', पान्जाबाव मोनजिथाम, उत्तर प्रदेशआव मोनजिथाम, चंडीगढ़आव मोनसे, गासै मोनबा जिस्नि लकसभा बियाबनि थाखाय मोनदाइन रायजो बा इउनियन टेरिटरियाव 1 जुनाव भट होनाय जागोन। बोथोरा जोबोद गुदुं जाबोनो हमबाय नङासै? जुदि नोंथाङाबो बे गुदुंनिफ्राय गावखौ रैखा खालामनोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लानानै फैदों मणिपुरनि मानास हन्डा श'रुमा। जायखिजाया स्कुटि आरो बाइक बायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन 5,990 रांनि एयार कुलार। बेनि अनगायैबो मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल। नोंथांनाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटि दङब्ला नोंथाङा बेखौबो सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। बेयावबो नोंथाङा 5,990 रांनि एयार कुलार, गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रलखौ मोनफानो हागोन। नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ गावनि खालामनानै लादो, मानोना अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा। बे मे दानसिमल' थागोन अफारा। मोजाङै मिथिबावनोब्ला 7060601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।